2000 टेस्ट खाथि मोनहांहां 2022 लास्ट सप्ता डिसेम्बरनि गावबा गावनि गोथैसालि हाखर बानायनो लादों। बेहा नै बेरा दुमदों। गावनि हिन्जावनि हाखर बियो आरो बे बिसालानै बे गामिनि मानसियालाय गामिनि खिन्थु न'नि जाजोबो गासैबो मालाय गैया। आरो ओरैहायबो दङ नै ओरै बे सेस न'नि बै मोनसेया दिल्लीपनि बे दिल्लीप मुसाहारिनि ना दिल्लीप मुसाहारि सिमोन 2021 नि 14 तारिख सेप्तेम्बर मंगलबार खालि फुटबल गेम खेला होनाय अन्थाइबारि माया क्लाबनि दैदेननायाव फुटबल गेम खेला होनायाव थैनायनि हाखर बियो। बेनिफ्राय बे आंनि बिमानि हाखर दासो हाग्रा एवस्रांहांदों। आइनि हाखर बियो थैनाय बोसोरा जाहैबाय 2018 16 तारिख नभेम्बर। बेनिफ्राय बे गुमै लकेननि बियो नायनि र' नै बे गुमै लकेन हाग्रा जाजोब्बाय। बेनिफ्राय ओरैबो दङ आरो ओरै दङ सोरनिबा अन्थाइबारिनि भिडिअखौ दोनथ'नोसै।